दाउला गेग्रा गेग्राथार जोंना बायद'आ नुवाखै एवखावथारबाय जाना दे रायजोफोर मोसाबाय बिबै बिबैया एसे जेबो साननो नाङा दे रायजो हेल' रायजोफोर गिबि गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दै ओंखारलांसैलाय नै आङो दिनैबो दाबसे जायगायाव दिनै बन्द'खाय जि आराम मोनथारदोंना रायजोफोर ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै प्रग्राम जालाय अबेबा बेरायहैलाय नायलांबाय थादोल' मादैया दिनैनि दिनाव अबहाय थांनानै मा मा देखायहरो दिनै आंनि बै आयंनि फिसालानि फिसाजो बिलाइ हरनाय बिनि एसे प्रग्राम दङ मा प्रग्राम बेखौ आं दाहायसो फोरमायहरनोसै दे रायजोफोर नै मादैया न'निफ्राय ओंखारनानै लामा लामा थाबायलांगासिनो दङ थांग्रोनोसै मा मा संदों बायलांबाय थाबाय मादैया थांगासिनो दङ सहैनोसै आदानाव आदानि फिसाजो बिलाइ हरनायनि फिसौनि बाहायनो गामियावनो जाहोनोसै होननानै जाहोनो नागिरदों मा मा प्रग्राम उनाव आं खोन्थालांबाय थानोसै नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ दे मा लाङामोन नोंलाय हा दखानाव थांसै मैगं गोथां गैयामोन आरो जेबो कफि लाब्रा हाबाय नै लाब्रा संनो थाखाय ओइ जानाय जायैयालाय बिदिनोसै ना नाथुर जुनाय बेखौ बायहैनो नागिरदों दया मैथाजों मैथा गोरलैजों फुरा बेखौसो जासिगोन ना जावैसो दा टेस्टि टेस्टि फिसौनि प्रग्रामाव नै जोंहा बोरमा बेदर जाहोनो नागिरदों आदाया नै अमा मोजां बियो अमा बेदर मोजां नैबे बिबु बेजों बिथै होनानै संसिगोनदां दाहाय नुलांबाय थासिगोन माजों माजों सङो रायजोफ्रा देखायलांबाय थानोसै आङो बेखौ लाबो गिथै नै अमाखौ रुनोसै दाना एसे रुदबनोसै लामा जायो माने अरजाया माने लामा जायाबा जेबो खामानि एखे हान हमलाय आजा हमलाय दे ओमफ्राय लखबनो दे खिबो हमथारदो आजा बै मोनसेखौ लायबावदो आजा थां बिबुखौ औ बिबुखौ रुवाबाबो जागोन ना रुबावनांगौ बाजारनिफ्राय दाउ लाबोबाय नै जोंहा बिजामादैया फिसालानि नामाव जाहोनो दाउला गेग्रा गेग्राथार रायजोफोर दाउआ जोंना बायद'आ नुवाखै एवखावथारबाय रान्दनि सखा एवग्रा जोंना गोथाव गोथाव मालाय बोलोआनो नाङाना एरनाया जोंबाय एरलायलायगौ जोंना आब'आ जि गोथाव गोथाव सङो दे आयंनि फिसाजो आब' बियो लाब्रा आलु गाजर मटर गोरान बुट मुदुफुल लाब्रा बियो लेडिस पार्टिसो संग्रोजोब्बाय दा हौवाफ्रा दाउ गोदागासिनो दंखाय गोथाव एवखाबाय नै जोंना आब'आ टेस्टि टेस्टि बिबु बिथै होगोन दे बाहाय निया नै थांफिननोसैलाय दहाय दुगैनो फैबाय दुगैनो फैनानै नै थांफिनसै आलासिफ्रा फैबायमोननो सोर सोर फैखो जाखांजोबखो ना माखो थांफिनसै दानिया आदाया मानि थाखाय जाहोदों आं फोरमायलांसै दे एसे दाखालि जेनेबा देग्लाय मानि एसेमोन जानुवारि दानाव जेला रामनि मन्दिरा अपेनिं जादोंना बे अपेनिं जानायाव बियो जोंना बाबुआ जन्म मोनदों आंनि आयंनि फिसालानि फिसाजोनि बिलाइ हरनाय बेनि उन्दैनि जाहोनो नागिरदों एसे बिदिनो जन्म जानायनिफ्राय गावनि बिमानि गामियाव रावबो मोनजानाय जायाखै होननानै हजोंथ' दै सारनाय बार्थडे खालामखांबायानो बाबुआथ' दाखालि जानुवारिजों बोसोरसे जाबाय नालाय 2025नि जानुवारि 21 ना मा जानुवारिनि 22 बे बोसोरसे जाबाय दे बार्थडेजों लोगोसे बार्थडेयावबो जाहोहैनो मोनासै बाथाबारिनिखौ होननानै
आदाया गावनो बिजामादै फिसाजोफोरखौ लेंहरनानै जयै बयबो न'खरनि बाय बाहागिनि बिजामादै जोंनि फेमिलि गावनि बिदा फंबायनि फिसा बेखौ एसेबाबो जाहोनो होननानै दिनै बे प्रग्रामखौ लादों आरो दहायथ' आं फुङाव मावनानै फैखांबाय एसेबाबो संनाय खावनायखौ दा नै न'आव फैब्रबनानै आङो थांफिननोसै आलासिफ्रा जाखांजोबखो ना माखो आं नायनोसै नायनानै फैनोसै मानि जाहैसिगोनानो दा जोंनि न'खरनि मानसियाबो बयबो थांजोबगोन बयखौबो लेंदों नालाय आलासिफ्राथ' सानाव जानानै थांखाजोबसिगोन बिब' बिनानावनि बिजामादैफ्रा दा जोंनि गामिनिल' जासिगोन दा देखायलांबाय थानोसै जा एसे एनै देखायहरनो हायो नोंसोरनो नायलांबाय थादोल' बाबुआ रामनि मन्दिर अपेनिं जानाय खालि जन्म जादों दे रायजोफोर आं खोन्थाबावबाय खनसे ओंखाम जादों सिङाव नायनोसै आङो आब'मोन ओंखाम जाबाय बोरो जोंना हिर'आलाय हिर'आ बिगुमैखौ जंखायदों आङो एसे आयंनि बिजामादै बेयो गुमै बेयो जोंनि गुमै आयंनि बिजामादै नैबे बे गुमैनि आब'आ नैबे आयंनि फिसाजो बिसोरो आयं गेजेरनि आंनि आयं गेजेरनि नैबे आयं देरसिन दहाय बेदर एवखावनाया आं खोन्थाखादों नैबेलाय आयंनि फिसाजो बेबो बेदर जादों नै बेलाय बेनो जाय बाबुनि पार्टि जाहोदों बेनो बिमाया जोंना बिजानैया नै बेलाय बाजैया बिनि फिसौ मोननायनिनो जाहोदों जोंहा बाथाबारिनिखौ मा ओंख्रि मोनजाखो खोन्थाद' दाउ बेदर अमा बेदर मैथा नाथुर लाब्रा बोरमा बेदरबो गोथाव मोनजाथारबायना गुमै बिगुमैनाव नोंहालाय माखौथो जाखो बेथ' जेबो जानो नागिरा जोंना आब'आ खायसेसो जादो दे जेबो जाया जोंना बे आब'आ ओरैनो अबेबा प्रग्रामाव थांबाबो ओरैनो फैफिनो बे ओं जादो ओंखाम जाबाय नै बियानैनि लोगोफोरनि बे बिजामादै बेयो जोंनि खाथिनिनो मोनलांदोंमोन बियानै जायो नैबे बियानैनिनो लोगो जादो दे नानिमोन जादो दे नै जोंना बिजामादैया बेनो प्रग्राम खालामनायनि बिफाया नैबे बाबुआ बिनि नङा दे नैबे आलासिफोरनोसो नै जोंना फिसौआ नैबेसो योक्किया राम बाबु आङो राम माबायाव जन्म जानायखाय रामसो होनो नामा सुजुसारसो ना सना सुजुसार सेंगा जाबावबाय बोसोरसे बारबाय दाखालि जानुवारि 21 मोन ना 22 एखि सना आबौ नै आंहा आबौ सनानो एसेबाबो फिसासो दे रायजोफोर गिबा न' आबौ दे न' आबौ न' आबौ लाबोनायसो आबौ आबै न' लादो न' लादो दे ओरै मोखां जादे आबौ दे आबौ रामा मालाय रामनि मन्दिर अपेनिंआव जन्म जानाय जोंना फिसौआ लादो बाब लादो आबौ लादो आयै नाहरदों आंखौ लादो आबौ लादो आबैया होआखै आबैया थगायबाय थायोना आबैया थगायबाय थायो लादो आबौ लादो आलासिफ्रा नै खावसे थांनो नागिरबाय जोंना आदाया बेनो रायजोफोर बाजैया बेनो
मिटिं जानाय खाथिबा बिदिनो जायो मानसिया जरे जरे जोंना बिबोनाङा मुथुवा नायनाय आयु साहा लोंफैबावबाय बेयो मावादां आरामनो नाहरलाय जेबो जाया होनबावलाय दे होनबावलाय खनसे आंनि बिबोनां दे बियो न'आव नै गासिबो जमा थाजोब्बाय गथ' गथाय मुथुवा थाङो मुथु गासिबो मुथुवा बिनानाव समायनाया माबा होनदोंनो गावलाबलाब बोरो जोंना रामा नै सुजु सादा ओंखाम जाबावबाय बिमाजों मालाय बाम जानानै एखे गिथि हाय होनद' जोंना थ्रिसायालाय अफाय गोमाबाय थायो दे होनदा नै आंनि बिजायंआ दे थ्रिसा हाय होनद' इखि नै जोंना लामा गोजाननि आलासि बिब'आ दासो फैदों जोंना बोरो दिपियालाय रिसियालाय सुस्मिता ना सुस्मिता खनसा हाय होनदा जोंना थ्रिसाया हाय होनथारसैहाय दिनै टिभिबो नायदों नै ओरैजाय नै दाख्लाम न'आ मैला जाया आब' दयाजों बुजागोन बिसोरो बोरोलाय बा बा सुजुसार मा बिमाखौ सेलायलायदों होथ' बिसिना जालायबाय सानैजों ओंखाम जाबावबाय नै सिरिसे आदामोन बाजैमोन नैबे आयंनि फिसाला उन्दैसिन नैबे बिहामजो बाजै बै आब'नि फिसाला नै आंनि बियानैफोर आंनि बियायंफोर आंनि फिसाजोफ्राबो जाबाय नै आंनि बियायंफोर मा जाखो रामालाय मा जाखो राम आयै आंनि फिसौखौ मानो सोगाबबाय थाखो बिमाया बामदो नै बेलाय आब'नि बिहामजो दहाय फैनायनि ना खर' थुग्लिबावबाय नै ओरैजाय दहाय एवनानै दोननाय बेसो गोथावसिन जाबावगोन दे रायजोफोर गोथावनो टेस्टि आंनि बियायंआनो खालामबावलाय दे मा एक्टिङा औ दे खालाम दे जोंना नुबाय दाउलेबा माबायदि न'आव जेरै मालायनावबो ओरैनो हलाय मा आयै मासि गोरां फिसाया हेल' होनदो हाय होनद' फारसे लोगोफोर होनद' मोनानि संबावबाय नै ना खर' एग्लिनाय पार्टियाव साननिफ्राय मोनाबा लायबावबाय दे रायजोखौ दहाय सानाव खावसे फैबाय नै बिसोरो जाहैबाय आदानि बिहामजोनि बिदा बियो आदानि बिहामजोनि बिदा नैबे बिबाजै नैबे बाजैनि बिहामजोनि बिदा आरो बिबाजै थांसिगोन बिसोरो ओइ बाबु नों थांसै सना ओइ बाबु नोंना मा नाममोनलाय सना मा नाम खोन्थाद' नामा मा नाम होनदोंमोनलाय हा मिथा मा ए होमबालाय गिथिखाखौ गारनानै थांसैलाय ना थांदो दे दे थांसिगोन बिसोरो जाखांबाय ओंखाम दाउ बेदर एवफिनबावबाय नै दहायना थोआसैना मानसिफ्राबो बुरजा जाबाय
टेस्टि टेस्टि जाजोब्बाय बाय बाहागि गासिबो बै आंनि बिदा बिबाजै बिसोरो सानैया बा मुथुआ मा रानदों मुथुआ मा रानदों मुथु मुथु जोंहा नै फिसौनि माबा खाना जानायाव मोसाबाय बिबै बिबैया एसे जेबो साननो नाङा दे रायजोफोर फेमिलि एसे इन्जय खालामबाय जोबनायाव बिसोर रावबो लोंग्रा गैया दे ओरैनो फुरथि खालामबाय बरिया लागाव आंनि बिब' आंनि बाजैमोन लोंनानै मोसायाखै दे रायजोफोर जाखांबाय लोंखांबाय नै जिरायलानोसै बाजैमोनखौ बयबो रायजोफोर आंनि भिडिअ'आबो एसेनोसै दे मोनाबायबो हर थौबाय जोंबो थांनो नागिरबाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन मादैखौ बाय बाय गुड नाइट दे रायजोफोर